नैहाय सनाफोर मादैया जानोसैलाय ओमफ्राय ओंख्रिया ओरैबादि गोथावना थाइगिरजों नाजों ओमफ्राय नाखौहाय आङो मा होनो बेहाय बोखांनानै लाबाय नङाबा खुरैयाव लाजायाना गिदिर नाया आदै नोंनिखौ आं हायख'नानै जानोसैसो माबार फैदों थाइगिर ना ओमफ्राय सनाफोर सोर सोर जानायनि भिडिअ नायनो मोजां मोनो अब्ला दिनैबो अननानै नायलांदोलाय मादैनि भिडिअखौ नाखौ जाग्रोसै ना कमन काट लोगोफोर कमन काट ओरैबादि गिदिर ना जा गोबाव रुखादों मोनदो गोथाव मोनजाथारदों गोबाव रुदों आं ना बायनानै जानो होनबाथाय बे कमन काट ना पामफ्लेट होनबासो गोथाव मोनो गोखै थाइगिरा दा बादि बिराद गोखै जाबायना पावारफुल जाथारबाय माइदि हाबथारबाय आयौ थाम्फै मोनायावसो जालायबायहाय लोगोफोर सानावबाथाय टाइम मोना गाबोनहाय होनोसैलाय भिडिअखौ बिदैया हरनांगोन दे सालथाया नोंनाव बिदै दं फिसाजोआ जाया नाखौ बेखायनो जों बोराय बुरै जाबाय मासे मासे बिराद गोथावखा थाम्फै अरलाबो गोखै जाथारबायलै थाइगिरखौ नोङो अबेखौबा गोलाव गोलावसो हादों होथारनांगौ सिंगिलि सिंगिलि जाथारनांगौ आङोबो आइना हरनांगौथ' माबाखौ संख्रि बिजौखौ माबा माबि मानलुलाब्रा गरमाव दुगैबाथाय मोदोमखौ जि माननाय मोनो मानखोलाबायो जाथारियाव थाइगिरा हास' रोङाखै सिथिया सेरजा हादों थाइगिरखौ बिदि होनाङाथ' हानो आवग्रिबाय सालथाया हानायानो जायाखै दा बायदियाव थाइगिर ओंख्रि जानांगौ बावला नै मोनजागानोसै एनार्जाइस हरबाय जोबोद गोथाव जादों मेजेम दंलायबावो
बेजे जाबायना दाबादियाव आरो बेजेखौ थबस्र' हानाय जायाखै गोलाव गोलावसो हादों बे थाइगिर माबाखौनो आरो बानलु सामब्राम थाव गोथां होनानै आरो सिफ्लेना जाबावनांगौ ओंख्रि संनायखौ बिराद गोथाव मोनजायो गोखै जाथारबाय दाबादियाव बिनायखायसो हरदों बियामोनबा हरामोनबा बियो हारसिं जाजागौमोन बिरादथार ना बिदै बेना जि बुदांदां दं अनलायनानै जानांगौब्रा मा हारसिं जानांगौ एसे एसे दाउ सिथारबा बिखाखौ गाहासो जायो ओमफ्राय आंनो होनो नागिरा गोदो मन्दपआवनो रानलायनानै जानांगौ नों हायोखौ आं हानांगौ मावनांगौ आं हायोखौनो मावनांगौ बिसि फिसाय होनखानाय जाबाय गारथावाबो हरथावा आङो आदा मासेनो जानायनि मजानो आलादा मा लागायनाया माबा मावलायलाय खर' माराबा ना खात्ला मासे गिदिरखौ हांनानै जानांगौ मेसें फैगोरखां ना जाबाथाय डिस्टार्बफ्राथाय गाला-गिला जायो माथो होनबावनो बयबो मिथिखागौ आदाहा बोरियावनो सुजों हाबलायबाय सामफ्रामबो थाइगिर ओंख्रि संबाथाय ओंख्रिया थोआ जायो दिनै जा बुरजा संदों लोंनो होननानै थाइगिर बिदैखौ दाबादियाव जानांगौ गगा मोनसावो लोमजास्रोम माज्रोम मोननायफ्रा आराम जायोना थाइगिराबो मुलिसो गोथावलै लोगोफोर आं ना मासेखौनो जाफ्लानो नोंसोरनो देखायलायबाय मालायफोरा आरो बुंजोबो दाना बाव अमा बिबु बिथै बाव अमा फ्राय बाव ना बाव हांसो बाव फारौ माबा माबि आं जानोबो हाखाया आं बिदि एफा बुरजा आइटेम खालामा जानोनो हाखाया आं मोनसेबा मोनसेजोंल' गोथाव मोनो
गोथावथारलै थाम्फै अरला जोब्बाय आंनाव ओमफ्राय लोगोफोर जानोसै दे आं हारसिं नोंसोरजों जाबाय थाला बाय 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 बाय